बागानपारा ओनसोलनि जाखांफु फालांगिरि सन्जीब स्वर्गियारिया दिनै बागानपारा बेंसिमारियाव गावनि आंगो नखराव फ्लेक्स प्रिन्टिं मेसिनखौ बेखेवदों। बागानपारा ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो पोस्टार बेनार बायदि बानायग्रा फ्लेक्स मेसिन गोनांथि जानानै थानायखौ नोजोर लाखिनानै दिनै बे फ्लेक्स प्रिन्टिं मेसिनखौ बेखेवदों। स्वर्गियारि एन्टारप्राइजनि फ्लेक्स प्रिन्टिं मेसिनखौ बेखेवनाय समाव बेखेवगिरि महरै बाहागो लादों नाहेरबारि बनभाग बटाघिला गोजौ फरायसालिनि बारग' फोरोंगिरि शरद बर'आ। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदों बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'जों लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरि आरो बिबानगिरिफोरा। सन्जीब स्वर्गियारिनि उन्दै समनिफ्रायनो गोब्राब नाजानायनि गेजेरजों बेफोरबायदि फालांगि खालामनानै दिनै नैबे समसिम सफैनो हानायखौ बाख्नायदों बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर' बिथाङा। सन्जीब स्वर्गियारिया फोरमायदों दि 2013 मायथाइनिफ्रायनो बागानपारा सारियालियाव स्वर्गियारि एन्टारप्राइज कम्पिउटारनि गला होजेनदोंमोन। बेनि उनाव 2015 मायथाइनिफ्राय गावनि गलायाव फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन गायसननो सिमां सुजुदोंमोन। 2015 मायथाइनिफ्राय नाजायै दिनै गावनि सिमांखौ मोगथां महर होनो हाबाय होननानै फोरमायदों सन्जीब स्वर्गियारिया। बेजों लोगोसेनो सिमां नुनाय बायदि मोगथां महर होनो हानानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों सन्जीब स्वर्गियारिया। दिनै जोंनि बागानपारा आनसलिक बा बागानपारा हालाम बे बागानपारा हालामनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। मानो होननानै बुङोब्ला आथिखालाव गोबांथार जायगायाव गोबां मोनसे आवगायलांगासिनो दोङो। नाथाय जोंनि बागानपारायाव आथिखालाव जि फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन बे फ्लेक्स प्रिन्टिं मेसिना दिनैनि आगोलाव मैयालागै गैयामोन। गेदेरथार मोनसे बागानपारा जायगा बियो। बागानपारानि साहाजों नबस्ति जप्पा दं, सुबुनकाटा बेबायदिनो माखासे ओनसोलफोर दंबावो साहा ओनसोलाव। दा नैबे स्वर्गियारि एन्टारप्राइज बे स्वर्गियारि एन्टारप्राइज सन्जीब स्वर्गियारि बिथांनि नेतृत्वआव बिथांनि जि मोनसे फालांगि बे फालांगिया दिनै बेवहाय स्वर्गियारि एन्टारप्राइज मुंनि जि मोनसे फालांगियारि फसंथाय बे फालांगियारि फसंथाया फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन दिनै बेवहाय बेखेवजेनदों। आरो बे फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन बेखेवनायनि गेजेरजों नैबे बागानपारा ओनसोलाव बे रोखोमनि जिखिनि जेंनाफोर दङमोन बे रोखोमनि जिखिनि अभाबफोर दङमोन बियो सुफुंजानायनि लामायाव थांगासिनो दोङो। बे स्वर्गियारि एन्टारप्राइजनि बिगोमा सन्जीब स्वर्गियारि उन्दैनिफ्रायनो फालांगियारि जि मोनसे थासारि बेजों बिथाङा इकुइप जानानै बा गोरोबनानै बियो खामानि मावबोबाय थादोंनायखौ जोङो नुनो मोन्दों। बे बागानपारायाव मोनसे गागि डिटिपि फसंथाय स्वर्गियारि एन्टारप्राइजआनो दिनैनिफ्राय प्राय 15 बोसोर आगोलनिफ्राय बेवहाय खामानि मावबोबाय थादों। आरो बे स्वर्गियारि एन्टारप्राइजआ डिटिपि सेन्टारा दिनै बेखौ फ्लेक्स सेन्टारसिम फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन जि मोनसे सेन्टार बे सेन्टारसिम बेखौ आपग्रेड खालामनो हादों। बेनि थाखाय आं स्वर्गियारि एन्टारप्राइजनि बिगोमा सन्जीब स्वर्गियारि आं बिथांखौ साबायखर बावदों। आरो दिनैनि समाव माखासे माखासे लाइमोनफोरा बे सन्जीब स्वर्गियारि थामहिनबा स्वर्गियारि एन्टारप्राइजनि बिगोमा बिथांखौ फल' खालामनानै जुदि जोङो बिभिन्न बेबायदिनो बेफार फालांगि जुदि खालामोबा निस्सय जाफुंसार सासे फालांगियारि हिसाबै गावखौनो गायसननो हागोन। आं बेनिखायनो सन्जीब स्वर्गियारि एन्टारप्राइजनि बिगोमा आं बिथांखौ साबायखर बावदों। आरो दिनैनिफ्राय बे बागानपारा हालाम बा बागानपारा ओनसोलाव जि मोनसे जेंना बियो जोंहा सुस्रांजानाय, दिनैनिफ्राय जोङो सुस्रांनो हानाय जाबाय। गोजोननाय मोनदों दा रायजोफोरखौबो लानानै जेसेबां सारमोना आरो बेखेवगिरि बिथांमोना जेरै आंनि साननाय मथे बेखेवना होलांबाय बिनि थाखाय जोबोद साबायखर। लोगोसे आंथ' बे स्वर्गियारि एन्टारप्राइज जिथु गायसनदोंमोन 2013आव आं गायसनदोंमोन। ओमफ्राय बे 2013आव आं किसु फाइनेन्सियेलनि थाखाय आङो फ्लेक्स प्रिन्टारखौ लाबोनो हायाखैमोन फाइनेन्सियेलनि प्रब्लेमनि थाखाय। बे 2013निफ्राय दिनैसिम 2025 आं 25 दाननि दिनै बेसेबां जाखो 30 जुनाव आं बेखेवनो निजेखौनो बेखेवनानै आरो सारमोना जेरै बेखेवनो लिंफैदों बिसोरखौ आं जोबोद साबायखर होयो। आरो लोगोसे बे जोंनि बे बागानपारा आनसलिक जप्पादं आनसलिक जेसेबां सुबुनकाटा आनसलिक आं बिसोरनि गासैखौ खामानि मावनो थाखाय आं आखायाव लादों।
जाहाथे आंखौ मदद होफैयो बेखिनियानो जोबोद गोजोननाय मोनदों आं जिउआव जाफुंसार बहा सोलोंदोंमोन नोंथां? आंथ' फार्स्टआव रंजुलियावमोन रंजुलियाव खालामदो ओमफ्राय बिटेकखौ आङो माबायाव खालामदो कलकातायाव खालामदो कलकातायाव खालामनानै आङो जेथिया एनआरसि जायो एनआरसियाव आङो फार्स्ट दखान स्टार्ट खालामनाय जादोंमोन 2013 मायथाइयाव जे नोंथाङा आंनि मावथिया दा बर्थमान 6 जन जाना दं 6 जन जाना दं आरो दा बारायसिगोन 2 बारायबावसिगोन 8 जासिगोन